बर' हारिया जाबाय गोदोनिफ्रायनो मोनसे सोद्रोम गोनां हारि। गोदोनिफ्रायनो मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनायनि हारिमुआबो दंखायो आरो दासिमबो बेखौ फोथांनानै लाखिबोदों बर'फोरा। समजों लोगोसे एफा एनै सोलायनाय फैदोंब्लाबो नाथाय दासिमबो बेनि गुबै महरा जोबनानै थाङाखै। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो, गोदो एबा सिगांनि समाव बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय आरो हादरनि दाब दाब जायगायाव बर'नि मोसानाय, मेथाइ खननाय बायदिखौ दिन्थिफुंहैनानै बाख्नायजानाय आरो मुं आरजिबोनो हानाय बिथांमोनखौ दानि ससियेल मिडियानि मुगायाव सोर साबेसेया सिनायो? बिथांमोनखौ समाजाव सिनायथि होनाया जों बयनिबो बिबान नङाने? बेबादिनो 1972 मायथाइयाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीजों मोसानाय फोरोंजानानै डिम्बेश्वरी बसुमतारी, बासन्ती बसुमतारी, लीलावती बसुमतारी, शकुन्तला बसुमतारी, बीना देवी बसुमतारी, रेणुका बसुमतारी, मीरा बसुमतारी, भारती बसुमतारी, अपेश्वरी बसुमतारी, ककिला बसुमतारी आरो रुंसारि बासन्ती बसुमतारी, जयश्री बरगयारी, सुशीला बसुमतारी, धनेश्वरी बसुमतारी मोनहा क'क्राझार जिल्लानि आफ्लागावनिफ्राय थांनानै बेसेबा गोजान गोदान दिल्लीयाव बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीनि समाव गोदान दिल्लीयाव जानाय एसियान महासभा मेलायाव मोसाहैदोंमोन। बिथांमोनहा बांसिनानो मोसानायनि अनगायैबो मेथाइ खननाय, फावथिना खालामनायावबो आखा फाखामोन। नाथाय बिथांमोनखौ आथिखालाव जों रावबो सिनाया। जायनि जाहोनाव बिथांमोननि गोसोआव दुखु दाहा दङ। बिथांमोनहा गावसोरखौनो नायफिनजायो होननानै साननानै लायो। बेबायदिनो बिथांमोनहा 1972 मायथाइनि गोदान दिल्लीयाव मोसाहैनायखौ गोसोखांनानै क'क्राझार जिल्लानि तितागुरिनि जानागाव गामियाव जयै लोगो हमलायदों। जिगुजौ 72 मायथाइयाव मोसाहैनाय मोसाखावरिफ्रा दिनै ज' जादों। नै बिथांमोना दिनै ज' जानानै गावजों गाव लोगो हमलायलायदों जाहाथे सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांनो हायो, गावजों गाव फोरमायलांनो हायो। बेबायदियैनो दिनै बाहाय नोंथांमोना 1972 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव मोसाहैनायफ्रा ज' जादों। दा बिनिनो दिनै सोरबाफोर फैनो हायै दंबावो नामा? सासे फैनो माबा हायाखै, बोरै जादों बिनि नामखौ आङो खोन्थालांसै आरो। ककिला बसुमतारी, जोंनि बागुरुम्बा मोसाग्राफोर। नामखौ खेबसे गावबागाव बुंलांबा मोजां जागोन आरोखि। नोंथांनिया गिबियाव? आंनि नामा डिम्बेश्वरी बसुमतारी। डिम्बेश्वरी बसुमतारी। ओमफ्राय गामिया मा गामि? आफ्लागाव। आच्छा। ओमफ्राय ओरैहाय मेदामना मा नामखौ? आंना नामा अपेश्वरी बसुमतारी। आच्छा, गामिया मा गामि? गामिया आफ्लागाव। औ, बै माने हाबा जायैनि सिगांनि गामिया? दा देबोरगाव। ओमफ्राय ओरैहाय मा नामा? बासन्ती बसुमतारी। गामिया मा गामि? आफ्लागाव। दानिया क'क्राझार थुरिबारि। हाबा जानायनि उनाव। ओमफ्राय ओरैहाय मा मुं? नामा लीलावती बसुमतारी। ओमफ्राय गामिया? गामिया आफ्लागाव। ओमफ्राय दानि गामिया? गोथैबारि। क'क्राझारावनो। ओमफ्राय ओरैहाय मा बुङो? शकुन्तला बसुमतारी। गामिया मा गामि? आफ्लागाव। ओमफ्राय दानिया? बिलासपारा बामोनगाव। क'क्राझारानो। क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो गोलैयो। ओमफ्राय ओरैहाय? आंनि मुङा रेणु बसुमतारी। गामिया आंना आफ्लागाव। ओमफ्राय दानि गामिया? दानि गामिया गसाइगाव आलंझार। माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनियानो, जिल्लानि। ओमफ्राय ओरैहाय? आंनि मुङा भारती देवी बसुमतारी। आंनि जोनोम जायगाया आफ्लागाव। आङो हाबाखौ जादों बेलगुरियाव, क'क्राझार जिल्लायावनो। ओमफ्राय ओरै? आंनि नामा बीना देवी। गामिया माबा आफ्लागाव। ओमफ्राय दानियालाय? दानिया बरागारि, नारेंखल बरागारि। आच्छा, क'क्राझार जिल्लायावनो। ओमफ्राय ओरैहाय? आंनि नामा मीरा बसुमतारी। गामिया आफ्लागाव।
ओमफ्राय हाबा जानाया क'क्राझार थुरिबारि दानिया दानिया आदसा बिथांमोनानोमोन जे 1972 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव मोसानायाव बाहागो लाहैनाय गोदान दिल्लीयाव थांनानै मोजां मोनदों ओमफ्राय मा जायगाखौबो नुहैदों आरो गामिनि मास्टार दैदेननायाव मोसानाया उड़िसायाव थांदों ओरैहाय दरंआव थांदों ओमफ्राय अबयापुराव थांदों केलकातायाव थांदों आरो मोनसेया मा मोनलाय उड़िसायाव होनबा माबायाव अरुणाचलाव थांदों अरुणाचलाव लाङामोन अस्टारा ओमफ्राय बोरै जादों बिसिना हाग्रायावसो थायो थाङा गिलु फालु होनदों उनाव मारै लांलायखो नंमारगौ सिखा गोलाव गोलाव लानानै हाग्रायावसो बाख्रि बुख्रि आथिङा गिलु फालु आरो अमा हाथाय ना सैमा हाथायखौ गानो खर'आव दा बेखौ नुहैदों आरो अमा हाथाय दा बेखौ गानो ओमफ्राय जोंनावबाय साबोरै बिदिखौ गानो ओंखायनो नंगौ ओमफ्राय बाख्रियाबो हाग्रा बारियावसो जारलासो बिसिनि जायगायाव बेरायजाया नंबायजों थेवबो सनमान होयोलाय सिबायखे जोंखौ बिराद आदर आरो ओरैथ' गुवाहाटिया खिखरसालि जादों जोङो औ ओरैबायदि बे रबिन्द्र भबनावनो थाहैनांगौआ हाबाब रंजानाय मोसानायजों ओंखाम ओंख्रि आं खहाबलाया सयथि ओरैबायदि फुरथियावनो असम्भब मोजां मोनदों आरो जोङो गामिनि मास्टार दैदेननायाव जेरावबो थांनो मोननाय आरो जोंना न'खरना जेबो होनखाया न'निफ्राय जेबो बादा गैया रावबो जेबो होनखाया बे आबौआनो सेक्रेटारि नालाय न'नि मानसि ओइ मोन फोरलामोन फैदो सेंग्राफ्रासो बादा होदों दे बिसोरखौ मोसाग्रा जानानै सोर लांनोलै होनदों बिदि होनदों आं बेखौ दहाय सोंनो साननानै दंखायोमोन आंखौ बिदि होनदों थुद लांग्रा लांखायो बार्थडे होननानै आं ओंखारबाय थाखायोमोन आंखौ जि बादा होदों ओइ नोंसोरखौ बिदि मोसाग्रा जानानै मोखां देखायग्रा जानानै सोर लांनोलै होनदों बसायखौ गोजा रावलै नंदा ओइ लांदा लां जोंहा ओंखारखागोन जोंहा सिख्ला नालाय फुरथि खालायनांगौ जायगा नायनांगौ आयै जि सनमान होयोहाय सयथि मन्थ्रिफोरबायदि मन्थ्रिखौसो बिदि साना जोंखौसो बिराद सानो गोजान जायगायाव लंसो जायगाया फांखा होनानै होयो जानाय लोंनायाबो आरामथार मोजां मोनदां थारमाने मान सनमान जायगा नुबाय जायगा बेरायनो हाबाय मोसानायनि गेजेरजों खिन्थु जा थैबाबो अरजालाबा थाखा फैसाया थाखा फैसा माबाबो नुनायजों गोजोननाय मोनबाय जोंहा नंगौ मास्टार माबानायजों दैथिनायजों बिराद गोजोनदों बालजों आच्छा दा दहाय होनबाय मा नोंथाङा मोसाग्राफोरखौ रावबो लांनाय नङा ओमफ्राय बे समाव बेबायदिबो जायोमोन नामा जे मोसाग्रा कालसाराव मोसाग्रा सिख्लाफोरखौ हाबा जानायफ्राव एसे प्रब्लेम जायोमोन नामा जाया रावबो मिथिखाया माने बेरायथिंग्रा मानसि जेबो होना बिदि होनाखै होनथ्राखै जेबो होनथ्राखै जोंबो गियान गोनांखा नालाय रायजो जानायाव रावबो जेबो होनाखै जेबो प्रब्लेम जायाखै दा नोंथांमोनखौ बै समनि मोसाग्रा होननानै दानि मानसिफ्रा सिनायगोन ना सिनाया बेसो गिदिर खोथा सिनाया आरो जोंखौ ओरैनो होद बिनानैलाय बिसोरखौलाय मा नामाव गुरना होनो दा सोरबा नंगौ गोदो थांबाय जोब्बाय दानिखौसो नांगौ होनलायथारो बिदि होनलायथारो जोंखौ माने लेङा नङाबा गावसिनि मोसानाया माबा ओरै खुंथेमलायनाय ओरैसो बागुरुम्बाया बाजु आगोलनि दा बेखौनो होनबाय आगोलनि नोंथांमोना मोसानाय बागुरुम्बा
बा मा होनो बारदै सिख्ला एसे माबायदि सोलायनाय दं नामा एसे फाराग दं नामा? सोलायनाय दं दानाथ' सोलायखो आगोल जोंबायाथ' जों जाला आयै थैथारगोनहाय दा मोसाबा आथिं आखाइ रुबायजोबो बुरिबायना आगोलनिया बिराद खानाय गोलाव गोलाव बिराद समायोमोनबो गान खनो बेखौ खानायफ्रा गोलाव गोलाव लायोमोन जानजोबना इसोरनाव बै आं खिनाथ' इसिनिमोन बे फिसाइजों थाफाहैनानैसो खानाया जोंजोबो बे आनै दिबिना मा होनो हान्थु बारनाय औ नंगौ खानायाव अप्रेसन मोनदोंदां आफला नाजारिखौ बर'मोन खानाय गोलाव ओमफ्राय नों गान खनो आं खनाहाय जानला मोनला गाराङा जाया ओमफ्राय मोसानायनि अनगायैबो मेथाइबो खनोमोन खनाहाय दाबुसै खना सोलायनो ओरैनोसो बिराद मोजां ओमफ्राय जात्रा गानफ्राव ओंखारोमोन ना ओंखारामोन? ओंखाराहाय फंबायफ्रासो मोसायोमोन जात्रा गानाव बे दिनाव हिनजावफ्रा जात्रा गानाव ओंखारा बे दोंसे गुसुं खन जायनो नों जोब्बायना खनदोआ दे होमबालाय जों मेथाइ खननो बयबोथ' ओरैहाय माने डिमान्ड खालामदों आरो माखौ खननो राजकुमारनि थुख्रि खनसे ससेल' खनगोन आं मेथाइ खननो हायो हिसाबै राजकुमारनि टफि हमनाय कुमारनि खारनाय खारनाय बै नुहुरनायनि लिंनि हांनि हरनाय बै नुहुरनायनि लिंनि हांनि हरनाय रुजुनानै खाफालाव आखाइ होनानै मा सानदों आदा मा लिरखो आदा बे होननायखौ बि होननायखौ जोंबो सिनाय रोंगौ जों नायोबोला नोंनि लिरनाया जेरावबो बुहुल नुयो खोब मोजां दा बे मेथाइफ्रा नोंथाङा जे मेथाइ खनबाय बे मेथाइखौ सोर लिरनाय सोर लिरामोनथाय मास्टारा जोंहा खनलाबाय थायो सोर लिरदों नागिरबाबो मोना बे लिरनाय जेनेबा आं मोनसे बाथ्राखौनो ओरैनो गेजेराव खुगा खुगा सोलिबोनाय खिन्थु बियो रेडिअ बा केसेटफ्राव दंना गैया? जाया जोंसो गोसोआव लानानै दं बे गानखौ दङ रेडिअआव होबायना आदा होबाय दा होबाय जानांगौ खोमा दाहाबो